बे जोंनि थाखाय बिराद ग्रेटफुल जे भुटाननि नेशनेल टीमा जोंजों फैनानै फ्रेन्डलि गेलेनो फैदों। दा बेयाव जों गोदान एक्सपिरियेन्स मोनगोन, गोदान जार्नि मोनगोन। जोंनि दा टीमनि जुनियरफोराबो गोदान एक्सपिरियेन्स मोनगोन। दा बे जोंनि थाखाय जोबोद मोजां आरो जे जों बिसोरजों फ्रेन्डलि गेलेनो थाखाय अफिसार मोनदों बे। दा बे समाव नोंथाङा मा गेम्सनि थाखाय साखाफारा जानानै दं? दा आं रिसेन्टलि RWL गेलेनानै फैदों श्रीभूमि एफसीनिफ्राय। दा बिनि उनाव बिदिनो न'आव प्रेक्टिस खालामनानै गोजौ फारसे दावगालांनायनि आरोबाव प्रेक्टिस खालामगासिनो आरो। दिनै मोनसे मख'दों जेराव बिटिआरआव गेलेमु बिथिङाव गोबां जौगानाय माखासे लाइमोनफोरा जाखांबोदों होननानै फोरमायदों। नोंथाङा बिनिसिम मा फोरमायगोन? बे आंनि थाखाय जोबोद भाग्य गोनां जे आंनि नामआ बेसिम सहैदों। आरोबाव आं गोजौ फारसे दावखोलांना आरो गोजौसिम सहैनो हायो आंनि हारिखौ लानानै, आंनि जायगाखौ लानानै। दा बिनि थाखाय आं बांसिन खस्थ' खालामनो आरोबाव नाजाबावगोन आंनि गोसो गोरबोनिफ्राय। दिनैनि खेलायाव नोंथाङा माबायदि गेलेगोन? बिथांमोनजों लोगोसे बिथांमोनखौ देरहागोन ना देरहाया नोंथांनि साननायाव? खेलायावथ' देरहानाय जेननाया थाखायो, नाथाय थेवबो जोङो खम साननानै लाया जे जों जेनगोन होननानै। जों गोसो बयबो जोंनिनो टीमा बयबो गोसो होनानै गेलेगोन, जाहाथे गेमखौ गेम बायदिनो गेलेलाङो आरो जोंबो देरहासार जानायनि चान्सखौ मोनो आरो जोंबो देरहानो थाखायनो गेलेखागोन। आं दा जोंनि लाइमोनफोरखौ जाहाथे नोंनि प्रेक्टिसाव, नोंनि खामानियाव कनसेन्ट्रेट खालामनानै मोनसे थांखियैनो गोजौ फारसे आवगायलांनो खस्थ' खालामबाय थाबा निस्सय जिउआव जाफुंसारनाय मोनगोन। ओंखायनो खस्थ' खालामबाय था आरो।